नै लोगोफोर फेसबुक पेजनि भिडिअफोरा आरोना आंना कपिराइट फैजोबना दोङो आं माबोरै दानगोन लोगोफोर नायलांबाय था आरोना भिडिअखौ आंबो बे कपिराइट फैनाय भिडिअखौ आं दानजोबगोन आरोना खैथासो फैदो नायलांबाय था लोगोफोर नै गावनि प्रफाइलाव थुना लाबाय प्रफाइलाव थुखांनायनि उनाव नै बेहाय सापर्ट इनबक्स दङ ना बेहाय थुबाय आरोना थुनानै नै योर एलार्ट दङ ना बेहाय थुबाय थुनायनि उनाव कपिराइटखौ नुबाय खैथा दङ ओमफ्राय माबोरै दानो नायलां लोगोफोर आं नै मोनसे भिडिअ थुबाय आं थुनानै सि डिटेल्सआव थुबाय बिनि उनाव कन्टिनिउआव थुबाय आरो नै कन्टिनिउआव थुबावबाय आरो नै कन्टिनिउआव थुबाय ओमफ्राय नै रिमुभ भिडिअ दङ ना बेहाय थुबाय आरो नै कन्टिनिउआव थुबाय आरो डिलिट भिडिअ थुबाय अब्लानो बेयो नै योर भिडिअ वाज रिमुभ जाबाय आरोना भिडिअआ